दाना आङो खिनो होननानै दाना उदैखौ माबाबाय आरोखि बि लिरबाय आङो दाना बेखौ नुनाय लोगो लोगो क्लिप क्लाप जोंगासिनो आरोखि बे बुस्थुआ सान्दुंजों बेनिफ्राय दाना गनजों एरगारबाय आङो लावथिजों ओमफ्राय ओरैबो थुबाय गागायो ओरैनो अरजाबो बेनिफ्राय बे बुस्थुआ बेनिफ्राय अरजाबोबो आरोखि बेनिफ्राय क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप बेनिफ्राय दाना खिनो ओंखारनाया सिन्थाय आंना खिनो ओंखारला आरोखि खियानो जेनेबा बन्द जाबाय आरोखि खिनो ओंखारला बेनिफ्राय दाना मोसौखौ खाना फैबाय नायफैफिनबा आरो बेनो दङ आरो क्लिप क्लाबैनो जोंगासिनो दं आरोखि हे भगवान ये क्या हो रहा है मेहरबानी करके मुझे समझाइए बुस्थुआ औ क्लिप क्लाबैनो जोंगासिनो दङ बेनिफ्राय आङो बेखौ आसिन मासनि 6 थारिखआव मोनदों बेनिफ्राय मोनखांनानै उनाव सिमां नुबाय थाबाय बेनिफ्राय फख्रिपारायाव देवदिनियाव नायखांहैनायाव आइ पार्बतीया बुंबाय आरोखि नोङो बे बुस्थुखौ मोनदों बियो जाहैबाय आफा शिवजों आइ बिमा पार्बती अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज पार्बतीजों आरो बेजों लोगोसे गंगाबो फैफायो होननाय जाबाय आरोखि तुझे ला कर दूंगा मेरे आका कुछ भी गांड दे दो साले हद्दा मार आ रहा हूँ बहनचोद गाना घुसाओ इंसान के माबा माघ मासनि 4 थारिखआव जोङो न'आवनो लोंबाय आरोखि न'आवनो लोंनानै प्रुफ मोनबाय मच्छर की झाट गांडू मोटी चूत तेरी टकटों के सौदागर आइयाबो 35 बोसोरसो जाखाबायमोन बेमारा सानाय सुनायजों बेनिफ्राय आइनाबो दा 35 बोसोरनि बेमारा दा हामगारबाय आरोखि वाह क्या सीन है वाह क्या सीन है थाबायनो हायामोन बेनिफ्राय आफायाबो जोंना हाइ प्रेसार दङमोन बेनिफ्राय सुगार दङमोन चीटिंग करता है तू बस हवा निकल गई बेनिफ्राय खर' सानाय दङमोन बे दैखौ लोंनानै माने रावड़े हो तुम वो भी टेढ़े वाले